ইউপিপিএলৰ দায়িত্ব থকা লিডাৰসকলে আমাৰ লগত আমাৰ দলত যোগদান কৰি আছে। बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ। दंफांनि मिल दङ। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो लोगोसे आसा खालामबावो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नङाब्ला भिडिअनि थांखिखौ बुजिनाय नङा। आरो बेजों लोगोसे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामना होदो आरो चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो। गोबां दुखुथिया बर' न'खरफोरखौ एभेक्सन खालामबाय आरो बेजों लोगोसे सानैसो बर' मानसिफोरखौ एनकाउन्टारबो खालामबाय। दा बिथांनि बेफोरबायदि मावनायखौ नायोब्ला बिथाङा माने गोख्रोङै फरेस्टखौ प्रटेक्सन होनो थांनाय बायदि नुदों। नाथाय बेराफारसेथिं नैबे मोननैसो भिडिअ'आ बिथांनि खामानि मावनायनि उल्था, गावनि बिखुंनि मैलाखौ गाव नुवा होननाय बायदि बिथाङा गुबुनखौल' दाय होबाय थादों फरेस्टखौ रैखाथि होनायनि सायाव। नाथाय बिथाङा दि फरेस्टखौ रैखाथि होनायनि मुङाव मा मावगासिनो दङ, बिथाङा गावखौ खेल दंना गैया बेखौसो साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय। बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा आथिखालनि फरेस्ट मिनिस्टार फेरेंगा बसुमतारीनि माखासे बिदिन्थि होदों। दा बे बिदिन्थिखौ रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नायबानो हमनो हागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदिनि। बियो मिन्थिया जे आङो 15 बोसोर हाग्राखौ सालायदों। बे हाग्राखौ सालायनायाव बोरैहाय हाग्रा सिफायनायखौ हमथायोमोन आरो बोरैहाय मानसिफोरखौ सहाय खालायोमोन, बे खोथाखौ बियो जेबो बुजिया। दा फैयै फैयै मानसिफोरखौ बियो सुथ्रु हिसाबै लायो। सुथ्रु हिसाबै लायो, खिन्थु फारसेथिं बियो कनस्पिरेसि खालामगासिनो दङ जे भटखौ जोंनोल' हो, इउपिपिएलनो हो आरो बे हाखौ ला। बेसेबांबा गुवार गुवार माने हन्डा मेसिन लानानै 7 जन 8 जन बिनि फेरेंगानि मानसिफ्रा सान हर दंफांखौ दानफायगासिनो दङ आरो ट्राकसे ट्राक, ट्रेक्टरजों ट्रेक्टर सान हर रोगागासिनो दङ। रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ। फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनोनो हाया। बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ। दंफांनि मिल दङ। जोंनि दिनाव बिपिएफनि दिनाव, आंनि दिनाव आङो गंसेबो दंफांनि मिल खालामफेराखैमोन। बेयो गावनि न' सेर सेर आंनि समस्थियावनो, आंनि समस्थियाव गोग्लैयो बिथाङा। बे समस्थिनि सिङावनो दा 18था दंफां मिल बानायबाय। 18था दंफां मिलनि आदारा बहा मोनगोन, दंफांखौ बहा मोनगोन? गावनो बिजामादैयानो दंफां मिल खालामबाय आरो हाग्रानिफ्राय जेसेबां लाबोयो फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमोब्ला बेनो खोन्थाहरनोसै, फेरेंगाया अफिसारखौ बुंहरनानै आरो बिसोरनो बिजामादैया बायना लायफिनजोबनोसै। बेबायदि खालामदों आरो हाग्राया जोबनोसै। बिटिसि जोङो दादों आरो जोंनि 2003 सननि बिटिसिनि जे एकर्ड, बेवहाय लिरनाय दङ जे जेसेबां 2003 सननि 10 फेब्रुवारिसिमाव जायफ्रा बिटिसिआव दङ बिसोरो गासिबो बिटिसिनि लेगेल बासिन्दा। दा बिथांमोनखौ होखारनायनि खुनु खोथा गैया। फरेस्ट डिपार्टमेन्टआव जि होखारनायनि बिथांमोना बेबस्था खालामदों, गोदान गोदान गुबुन गुबुन जायगानिफ्राय, बबेबा नागालेण्ड बर्डारनिफ्राय, बबेबा अरुणाचल बर्डारनिफ्राय मानसिफ्रा लोब लोब फैनानै जोंनि कसुगाव आरो हल्टुगाव हाग्रा बायदियाव हाबफैदों। बेखौ बिथांमोनहा बन्द खालामाखै, बरन्स एनकारेजसो खालामदों। आरो बिथाङा जिहेतु लखिमपुरनि बे सानजाहा थानाय हा गैया होननानै, जायफ्रा हजोंहाय न' दंखायो, गावनि मानसिफोरखौ लोब लोब लाबोनानै बे हाग्रायाव सोनायखौ जोङो नुगासिनो दङ। फेरेंगा बसुमतारी सारा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होनो थांगासिनो दं ना फोजोबस्रांनो थांगासिनो दं? ना फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होनायनि मुङाव बिथाङा रोजा रोजा रां खामायनायनि टारगेट लादों नामा? बिदिब्ला बिथाङा मानो इसिबां बुरजा दंफां मिल खालामखो? खालि बे 14 नं चिरां समस्थियावल'। अब्ला साननानै जों मोनो जे बिथांनि थांखिया मा? 18था दंफां मिला मामुलि नङा। गंसे दंफां मिलाव सानसेयाव बेसेबां बुरजा दंफां हाखावनो हायो बेखौ बयबो मिथिगौ। आरो 18था दंफां मिलाव जुदि नोङो दंफां हाखावनोब्ला बे दंफांखौ बबेनिफ्राय मोनगोन? थार खोथाखौनो बुंदों खाम्फा बरगयारी सारा। बिदिब्ला फरेस्टखौ प्रटेक्सन खालामनायनि मुङाव सारा मा खालामनो हादों? बे जानानै थांबाय। दा गुबुन मोनसे भिडिअ'आ जाहैबाय तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव बिपिएफनि मोनसे जयनिं सेरेमनि जादोंमोन।
बेयाव खमैबो 1500निबो बारा माने 1500 जननिबो बारा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF हान्जायाव जइन जाफैदों। दा बे जइन जाफैनायखौ बारग' शिब हाग्रामा महिलारि सारा मोजाङै बरायनानै लाबाय आरो बेजों लोगोसे बिथाङा माखासे बिबुंथिफोर होदों। अब्ला बिथांनि बिबुंथिखौबो भिडिअनि गेजेरजों एसे नायदिनि। জয়নিং সেরেমনিয়াল প্রোগ্রাম হচ্ছে ইয়াত কমেও 1500তকৈ বেছি আজি জয়নিং কৰিলে বেছিভাগ UPPLৰ হয় আৰু লগতে কিছু আৰু BJPৰো আছে আৰু UDFৰো আছে কংগ্ৰেছৰো আছে আৰু GSP 4-5টা দলৰ কৰ্মীসকলে আমাৰ BPF দলত আজি জয়নিং কৰিছে বেছিভাগ UPPLৰ আৰু এনেকুৱা জয়নিং প্ৰগ্ৰামত মই যেটো দেখিবলৈ পাইছে মানে ম্যাক্সিমাম UPPL 80% UPPL সাপোর্টার বা UPPLৰ কৰ্মী বা UPPLৰ দায়িত্ব থকা লিডাৰসকলে আমাৰ দলত যোগদান কৰি আছে আৰু অহাকালিও মই নিশ্চয় পাব এনেকুৱা লিডাৰ অহাকালি আমাৰ বিজনেছ আছে কন্টিনিউ আছে আমাৰ প্ৰগ্ৰামবিলাক আৰু যিখিনি জয়নিং সেরেমনিয়াল যেটো মই দেখিবলৈ পাইছোঁ ভাল আমাৰ BPF দলৰ যেটো মানে সাইনটো ভাল বেয়া দেখা নাই মই খুব পজিটিভ BPF দলে কোনো দলৰ লগত এলায়েন্স নকৰিব দৰং ওদালগুৰিতো আমি কেণ্ডিডেট দিম কোকৰাঝাৰতো কেণ্ডিডেট দিম BPF হিচাপে দিব অকল ইমানুৱেল মোছাহাৰীৰ কথা নকবি বহুত BJP লিডাৰ UPPL লিডাৰে আমাৰ দলত জইন কৰিবলৈ আমাৰ লগত যোগাযোগ কৰি আছে অকল আপুনি ইমানুৱেলৰ কথা নকব বহুত লিডাৰ এনেকুৱা ইমানুৱেল নিচিনা বহুত লিডাৰে BJP ত্যাগ কৰি পেলাই আৰু কোনোবাই UPPL ত্যাগ কৰি পেলাই আমাৰ দলত যোগদান কৰিবৰ কাৰণে যোগাযোগ কৰি আছে আপোনালোকে দেখিবলৈ পাব অকল ৰবিৰাম নাৰ্জাৰী নহয় আমিও কৈ আছে কেন্দ্ৰৰ পৰা 1 টকা পইচা আনিব পৰা নাই দিছপুৰৰ পৰা যিখিনি পইচা পাইছে সেইটোকে ভালকৈ ব্যৱহাৰ কৰা নাই এই কাৰণে হি আজি হিসাব দিব পৰা নাই जोङो मोननैबो भिडिअखौ नायनानै हमनो हाबाय जे आथिखालनि BTR सरकारा मा मावगासिनो दङ आरो आथिखालनि BTR सरकारनि बा UPPL दोलोनि सायाव सोरहा बेसेबां गोजोननाय दं गैया दा नुगासिनो दं गोबां जायगायावनो बेबायदि जयनिं सेरेमनि जागासिनो दङ बेफोरबायदि जयनिं सेरेमनियाव गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF हान्जायाव हाबफैनायखौ जों नुदों बेबो मोनसे प्लास पइन्ट BPF हान्जानि थाखाय आरो गुबुन फारसेथिं नैबे दंफां मिलनि खोथा जे बिथांमोनहा गोबां मोजां खोथा बुङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखा खालामनांगौ फरेस्टखौ जों लाखिनांगौ नाथाय रैखा खालामनायनि मुङाव बेफोरबायदि खाम्फा बरगयारि सार बुंनाय बायदि जुदि थारैनो जामारदोंब्ला बे जाहैबाय जोंनि ओनसोलनि थाखाय बा जोंनि BTC ओनसोलनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा साननो गोनां बाथ्रा रायजो राजा बिथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों आरो बे भिडिअनि सायाव माबायदि कमेन्ट खालामो प्लिज कमेन्ट खालामहरदो कमेन्ट बक्सआव आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थागोन आरो नोंथांमोननि कमेन्टखौनो आङो बोसोन होननानै जेब्लायबो आजावगोन आरो नोंथांमोननि कमेन्टखौ बिथा खालामनानैनो आङो गोदान भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि